So hello everyone, welcome back to Sia Vlogs. Taijou Kaji हाननानै लुबैनानै जानोसै। जोङो थाइजौ हानायसै आरो ना। जानो लुगैदों मा खालामनानै थानो जादों नालाय। माबा माबि जानो लुगैथारदों। आंबो दिनै खामानियाव थाङाखै। स' बनबो रोगाखांबाय माखासे। बनबो रोगाखांबाय आरो ना जोङो थाइजौखौ हानोसै। र' देखायनो आं थाइजौखौ। थाइजौ फिथाइया सिनायहरगोन ना सिनायहराथाय नै बिलाइ हानसै आरो ना थाइजौ हानदो दे नोंनो हानदो औ मोनागोनदां थैलाय स' थाइजौ हाननानै जानोसै आरो ना जोङो बरिं मोनथारदों मा जानो मा लोंनो जादों थाइसे सिरिबाय स' बिराद सान्दुं आरो ना नै सान्दुं गोसा जाथारबाय दे आं गुरसोनसै थाबाय थानो नागिरो बे हाननो नागिरा आंखौसो हानबाय थायो एसे गिदिर गिदिरखौ नायना हानबा जासिगोनदां खनग्रोदो स' थाइजौखौ खनबाय आरो ना जोङो खर'बो गोग्लैलाजोब्बाय सायाव फैबासो मोजां मोनलायो सान्दुंआबो जा गोसा सान्दुं गोसायाव जोङो फानलु गोसा होनानै जागोन आरो ना बायहेरायाव थाङाखै ओइलाय थाङाखैबा माथो थाइसे थांदों ओइलाय नैलाय बेखौलाय बेसे बुरजा जाखो नायनि थोसिगोनलै होबाय जोङो दा लेबैसै आरो ना आरामसे बिफां सायायाव जिरायलायनानै जागोन थ' जोङो माबाखौ सुनानै लानोसै आरो ना थाइजौखौ ओमफ्राय बिनि उनाव फानलु खानोसै गोमोनखौ नायनानै न'आवनो दंखायो फानलुआबो सैग्रायाथ' गैया ग्रेन्डाराव होनानै जानोसै होमबालाय औ थाजा नैबे फानलुआ आलादाथार आरो ना फानलु होनोमोनलाय बेखौ मावजि फानलु गुफुर नाम थायोथ' जेरेखम सुरजमुखि माबा माबि बांगाल फानलु गुफुर बरिया आरो ना जानो गेस्रेमबो बियो जानो बरिया जायो नोंथांमोननो बे फानलु खागौमानि आं एसे देखायहरनि जोंनिखौ बारिखौ नैबे मैथा थिलि नैबाव बैसां होहांबाय आरो ना बै फान्थाव एरिमोन ओमफ्राय जुखाम गायदों एसे जोंना बिफाया बिराद जुखाम गोथाव मोनो नालाय जुखामबाथाय फाग्ला जानो नागिरो बियो ओमफ्राय ओरै थालिर बागान दंमोन गैला रानलाजोब्बाय जाला थैलाजोब्बायसो सिङाव लेबुबो गायनाय दङ एसे दा थाइजौखौ लेबनानै लाग्रोसै माने लेबजेनगासिनोखा नै फुरा सोलिगासिनो आरोना जोंना लेबनाया नै मोदोम फैलायलायथारबाय माथो नैबेनिथ' फेभरेटखा गोखैया फुरा बिराद गोथाव मोनो आरोना बियो गोखै दा हा जालायनाय बेना फानलु गोसाजों मासि मोजां मोनो बेलाय जानो थाइजौखौलाय गोखैया एसेयावनो थैयोलै बेयो दा नायनो हाथाय खैला जोबगोन बेनो बे लेबगौ माने आङो बाल्थिङाव दै लायनानै फैग्रोनि नै दैया खांथारसै नै हाखांबाय जानो लुबैनाया साथारलां जागुलायबावबाय नै स' हानानै लाखाजोब्बाय आरो ना ग्रेन्डाराव होसै सिया मोना मा खालामगासिनो नायनो आं सिया मा खालामदों नोङो ओइ मा गेलेदों नोंसोरो औ आलासिया सोर नोङो आलासि सिया आलासि नङादां नोङो आलासि ए अबे जायगानिफ्राय फैदों नोङो बबे जायगानिफ्राय
न'आव बाव नोंसिना Seguridad. साया बोरो साया Belai. साहाबो गैया साया बेनो बोरो नोंना साया माबायदि लागावसे होजेनबाय नै माबायदि जागोनथाय बोरो नायनि साइज जादोंना जायाखै जेबानो जायाखै गाइसमोन जों बेसो फानलुखौ होजोबगोन लागायजोबगोन जोङो बेखौ दिनै जायो बिनि गुफुरानो थाइजौजोंनो एखे खालार जाबाय नै जोंनि 40टा फानलुखौ होबाय आरोना जों 40टा मोननाय फानलुखौ उदै आलौलायनाय जानोसै जोङो स' आं थालिरलाय लायनोसै आरोना थालिर लायावसो जागोन दे आं बाव मा लांफैदों आं मा लांफैदों जालाय नामा लायानो मोनसेबो मोजां गैला नै बबेखौ लांनोसो जाबाय आङो अमाया मानै जाथारबाय नै जोंना बै आसोलाथ' आयु लिंसार बायदि नुखादोंलै नैबेखौ मोनफैबाय आरोना नै बरियाखौ बेखौनो लांसां थालिर लायाव जानोसै आरोना दिनै सिखाया बौथारा आंनि गोदोनायाव हाबा बौनाया नङादां बे सिखाया आयु माबायदि सिखा जाखो बेलाय लागाव बरिया जाबायलै नै जा साइज नुखाबाय जा बरिया नुखाबायलै सयथिबो राननोसै नै थालिर लाइखौबो लायखाबाय रानदो दे बरिया जाबायलै अ माय गड आं बिदिनो जानो लुगैखाथारदोंमोन बिउटिफुल नुबाय बिउटिफुल सामसबो दंखायो नै जानोसै आरोना माबायदि जादों जा गोखै सोबाखै नै बाव सानि देवलजों सोबा जानाय बायदि मोनखादों गोखैया नायनो हागोन ने जा साइज नुखाबाय फानलु गोमोन होदेरबावदों नों 40टा फानलु होबाबो आलौबावाखैनो 40टा नङालै 8टा ना 9टा होदेरबावनांबाय आरो दा ओंखामसो जानो हागोन ना हाला हाराय फैबा आय' जाखुजोब्बाय आरोना नै बेयाव आं दा केमेरा भिडिअ खालामनायखायसो लाजिनानै सोआखै नैबे बिथाङा नङाबाथ' दहाय गब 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 खेबस्लाबनो हाया खेबस्लाबनो हानाय नङामोन दहायनिखौ खेबोबा नुस्लाबनाय नङामोन पस्टसो खालामनांगौमोन गबाखौ जायो बो फारसेथिं गुंग्राय गहां जालायबाय बारबाय आलुनिया माइदि गोथाव गोखैसो दा माला गोथाव जाफेरखो थाइजौआ गोथाव जाफेरो नामा गोखै गोसा बरिया बेना ससमाया नै गोसोम जाबाय सान्दुं नांबाथाय गोसोम जायो बेना जानो नामा लोगोफोर बरिया जाबायलै बियो बोरैबा ओंखायनो हाथायावनो फोनाङासै मानसिया सालायाव थाग थिग थुरबाय हनै एबार आङो सासेनि सिनि लगायनायखौ जानाय नायसै टेस्ट खालामसै आंना सिनि लगायनाय नङामोन नालाय थगायबायसो दां नों गाज्रि फाज्रि जाखाबाय नायलाय आं बायदो आइसक्रिम बायदि जाबाय औ सिया हेलो थांबाय आयौ हनै गोबाव गैले चुमान बाबाखौ चुमान बेयाव नङा थाव खावलायावसो दे आंबो
जोङो खिफिनाय सम खोनासंसै आरोना दिनै एसे मिनिनो लुगैदों सान्दुं गोसायाव खिफिनाय सम खोनासंगोन जोङो दिनै खिफिनाय सायाव फाराव माबा होजोबखाबाय आरोना नै नै कानेक्ट खालामखाबाय आरोना हम थियेटाराव नैलाय पार्ट साउन्ड इफेक्टनो सोर खिफिगो थाइजौ जानानै सोर खिफिगो नै सोर खिफिगो मामि थैबायलै नै गथा मिनिनायखौनो जाला फैयालै उदै गाज्रि जाना खिफिनाय खोनासंनाया लागाव बारानो जोबबाय नालाय नै खिफिनाय साउन्ड खोनासंग्राफ्रा रावबो खिफियाखै दे गाइसमान रावबो खिफियाखै जों आयौ फरेनार्स खिफिनायनो जै साउन्ड बक्सआवसो दे जों खिफियाखै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन आरो एसे लास्टआव इन्टारेस्टिं खालामनाय जाबाय बोथोरनि एसे थाइजौ खाजिबो जाबाय मिनिबायबो दायोसो जासिगोन जोङो ओंखामखौसो जानो हागोन ना हाला सानबाय आङो हाथाया खैला जोब्बाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय गाइस Bye bye, guys.